आङो माने गोजोननाय मोनदों। गोजोननानै आंनि गोसोखौ गोजोननाय मोननानै आं एसे आंनि फिसालाया 15 बोसोर 16 बोसोर जालांबाय। दिनै रायजो राजा बेसेबां साबायखर होनानै आंनि फिसाखौ माल खालामनानै लाबोबाय। आं बेखौनो साबायखर थाबाय बेफोर आफाफोरखौ। होमबालाय आं मा बुंनानै बुंबावगोन आं जेबो रोङा। आं गोदोनिफ्रायनो सानसेबाबो माबोरै जागोन माबोरै मागोन सानबाय। होमबाबो दा इसोरनि अननायाव इसोरनि बोर होनायाव आंनि फिसा मोजाङै सफैबाय। आं बेखौनो बुंनानै थागोन आरो आं हानाय मोजाङै सफैबाय। आं बेखौनो आंनि गोसोआ गोजोनबाय, धन्यबाद मोनबाय।